सानिखौ मानो गारना थानो गोनां जाखो दिनै जोङो? सानिया गाबदों। बा बिखुनजो हरनाय गस्लाखौ गाननो सान दिनै। सानिया दिनै हारसिं जागोन। सानि नै लोगोफोर दाउ लादों, नैथिं अमा लादु, ओमफ्राय एन्थाब। आरो जोंहा न'आव दिनै रावबो गैया जासिगोन। गोदोरफोराबो खामानियाव थांदो, आइमोनाबो खामानियाव थांदो, जोंबो खामानियाव थांनि। ओमफ्राय दिनै सानिया हारसिं जागोन आरोना। So guys, hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। लोगोफोर, दा आङो नै कुर्ता गानखांबाय, फुल रेडि जाखाबाय आरोना। थ' आङो रेडि जाखांनानै म'आव थांनो नागिरदों, मा खामानियाव थांनो नागिरदों, नोंथांमोनाथ' एसे हन्देक जादों नङा होमबा लोगोफोर? स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दा दहयनिफ्रायनो थांनो होनना जोङो ओंखारबाय थादोंमोन, खिन्थु मा जाखो, अखा, ओरैबायदि अखा, ओरैबायदि अखा, कारबो गैया नालाय, जोंहा बाइकजोंसो थांगोन नालाय, थ' बेनिखायनो जोङो थांनो हायाखै आरो दासो थांनो ओंखारबाय लोगोफोर। ओमफ्राय बेनि खाथि आथिं रेडि खालामना लाबाय, मा मा ला बेदर सिदर ओरैखौ आरो खिथिनि। नै लोगोफोर, दाउ लादों, नैथिं अमा लादों, जोंहानि बाजिखौ जाहोनो थाखाय। अमा केजि? 420। थोद, अमा बुन्दा। नै फिथा बानायना लाखादों, एन्थाब आरो नैथिं थावबो जमा सोना लाखादो आरोना। नैबे मनायाव होगोन, बेयाव लानो होदो बाबाया। नोंनि बेगाव नाम जागौमोन बिलाय। बेगि जिलांगौमोन बे। मानो जिनोनो? फोरजों माने जोङो मा खालामगोन, जोंहानि बाजैखौ ओंखाम दौनो थांदों आरो ओंखाम दौनो थांगोन आरो जोंहानि बाजैया प्रेगनेन्ट नालाय, बेनिखायनो बाजैखौ खाम दौनो थांगोन जोङो। जिहेथु जोंनि मोनसे परम्परा दङ ना, खाम दौनाय बर'फोरनि, बेनि थाखायनो जोङो दा खाम दौनो थांनो नागिरदों आरो ना टंलायाहाय जोंहानि न'आव। जोङो लादों दाउ लादों, अमा लादों आरो ओजानिफ्राय ना लादों आरो लोगोफोर। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा जोबजासिम नायलांबानो जाबाय। नै कुर्ता गानदों आङो, माबोरै नुदो खिन्थाहरदो। माने दिनै हारसिं जागोन सानि, नोंनि लोगोआलाय आदायालाय? खोमसि खालामना फैबाय दख'ना आरो खेबसे अखा हाबाबो दा सि सि थांनांसिगोन। साथाबो दङ, रेइनकटबो दङ, होमबाबो लाजायो, होमबाबो लायाखैमोन आरोना। स' लोगोफोर, दा मा खालामनो, नै आं ब्लु कालारनि कुर्ता गानना लाबाय आरो सासे येल्ल' कालारनि शार्ट गानगोन आरोना। ओमफ्राय दा मा जागोन, अखासो हागोन नामा लामायाव, उपाय गैया आरो। बा बिखुनजो हरनाय गस्लाखौ गाननो सान दिनै, गाबोन दा गाबोन दा बिखुनजो हरनाय गस्लाखौ। जथायानो जथा दखान बायदि जथा, माखौ गानगोन जादों बियो? सानि थादे नोङो, आयौ। टाटा। जि हामानाव थालांनोसै। बाय बाय। सानि। मना खादे। बाय बाय सानि, बाय बाय, बाय बाय सानि, बाय बाय। नों हारसिं थादे। आयौ, ओइ गाबनो नागिरदों जोंलाय कन हम। बाय बाय सानि, हारसिं थानाङा दे, गाबनाङा। अ रेंगटखौ लाया म दङ गोसोमाना जोंनि रुमाव। नाङा जांलै। ला अखासि बेयाव सोलायखो चलो। लोगोफोर, नै जोङो बे टाइमाव खैदाबारि मोनहैदोंमोन आरो ओमफ्रायो बाजैनो फिथाइ सामथाइ माबाफोर लानो होननानै दखानाव ओंखारबायमोन। ओंखारनानै लाबायमोन आपेल, आंगुर, फ्रुइटस, ओमफ्रायो मा होनो बेफोर काजु साजु इदि लाबायमोन आरोना जोङो। नै अखा हानायदों माजों जि खस्थ' जादोंमोन आयौ। ओमफ्राय लोगोफोर, बियो जाबाय भेरगावनि हप्ताहिक बाजार, सेटारडे खालि जायो। फुजानि बाजार खालामदों आरोना मानसिफोरा, ओरैबायदि मानसि जासोदो। आरो नैथिं गोमो कालारनि न'आ जाबाय आसाम ग्रामिन बेंक आरो नैजा सिधा थांबानो जोंनि गामिखौ मोनो, बारा गोजान नङा, खाथिसो लोगोफोर। रिम्पि रिम्पि বা ফিরিং গালিস কিবা মেখেলা চাদৰ পিন্ধাব হ'লে কাই পিন্ধি দিছে, কাই পিন্ধি দিছে। Real Sikimi. Aijak, aijak. Pinjam mata. बिनिखौ सिन दं। बिनि उनावहाय जानांगौ। ऐया रिक्सा फरायसालिनिफ्राय आं थांबाय फरायसालिनिफ्राय एसेबां मोजां मोनै बिनिसो बिनि। गेदेर मानसि नालाय मालदार मानसि हमनांगोन आरो কিবা মছলা মছলি খুন্দি আছে। তোমাৰ এইটো আমাৰ দীপিকা মিনি। হাই বুলি ক, হাই বুলি ক। এই দি মোক বোলে হাই বুলি ক। হাই যিটো গুচি গ'ল নহয়। তে আমাৰ খুতুলি ঘৰত আহি পালোঁ। চোন মোক তোমাৰ বাচ্ছা মিনি, আমাৰ মিনি থুনু চলা পিন্ধা যে। এতিয়া আমাৰ মাইনাহে দেই, বাবু নহয় নে? भात दाउ बुथारसिगोन नै। নেকি কাচ্ছা মছলা এটা বাৰী কেনে লৈ গ'ল হেন্দে। গুৱাহাটী ভাত খুৱাব লাগিছে। न' मोनफायबाय लोगोफोर। जोङो दा नै जों दाउ लाबोनायखौ बुथारबाय थादो। आइया बेयाव मासे बुथारदो, जों मासे बुथारबाय आरो जों लाबोनायखौ माबा गोदोरखौ मोनासैनो खारलांबाय, हमनोनो हायासै। फिसाखौ लाबोनो गोनां जाबाय आरो बेयालागै बेयालागै माइथ किंके पारा। এই ভাঙি যাব চেয়াৰটো। ইমান দুষ্টুকীয়া কৰা কপিল। চেয়াৰটো ভাঙি। উলু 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 উলু। চেয়াৰটো ভাঙি। এইটো আমাৰ কপিল। Pay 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 চাংফালে কপিল। তোৰ নামটো কিবাৰ ক ধুনীয়াকে। নমস্কাৰ কপিল বৰুৱা ক। নমস্কাৰ কৰ। হা কয় এইটো মোৰ কপিল, এইটো মোৰ কপিল লিখছে না, এইটো মোৰ নাম আছে না। মিউ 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 মিউ। নাংগে নাংগে। हदाय गगा मोनबायलै आंखौ। गासिबो खम टाइम मोनो। हा। खम टाइम मोनो। ओमफ्राय लोगोफोर, जोङो बाजैखौ खाम दौना फायखांनानै बे सालुकबारियाव मोनफायदोंमोन आरोना। बेयावनो माबा मोनसे जाना लानि होननानै जोङो दखानाव नेदोंमोन। ओरैबायदि मेंबाय लोगोफोर, बिराद हर जाबाय। खामानि खामानि खामानि, बिराद मानसि बुरजा जादोंमोन नालाय, थ' बेनिखायनो बिराद गोबाव जाबाय आरो। स' लोगोफोर, बेयो जाबाय सालुकबारि टाउन नायदो नै। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बाय बाय।